जोंहा समबारुआ दायो नै जायगा साफा खालाम मोनगोन ना मोना बायदि जायगाया खिन्थादो आयौ नै बेलावा स' लोगोफोर दिनै जोङो मोनसे जायगायाव थांबाय दङ समबारुजों आंजों स' लोगोफोर नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना ओमफ्राय लोगोसे रेमब'जों थांगोन ओमफ्राय लोगोसे दान्दा मोननै लादों स' लोगोफोर बे दान्दा मोननैखौ मानो लादों होनबा लोगोफोर सोरबा सोरबा नायनानै मिथिखाबाय जानांगौ ओमफ्राय स' नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा जायगा मोनहैबा स' शेयार खालामगोन आरो ना स' लोगोफोर एक्सुवेलि जोङो न'निफ्राय समबारजों आंजों नगदा बाजाराव फैदोंमोन ओमफ्राय दा नगदा बाजारनिफ्राय मोनसे जायगायाव थांबाय दङ ओरैजा बालिजुरि बारनानै मोनसे दैमा दं आरो ना लोगोफोर स' बे दैमायाव जोङो थांबाय दं समबारजों आंजों ना बोननो थांबाय दं आरो ना लोगोफोर ओमफ्राय ना बोननायाबो गोबावसैमोन नालाय उन्दैया माने माने ज्लाव ज्लाव ना बोनखागोन आरो ना लोगोफोर जोङो समबारजों आंजों दैबाना जानायनि माने जों गोसोखांनानै ना बोननो होननानै फैबाय आरो ना आरो स' लोगोफोर दिनैनो समबारुआ आंनिखौ सालायदो दिनै आसोला बिराद थोर थोर मावो बारा सानफ्रामबो सालायबाय थायाना गारिखौ दा एक्सुवेलि नगदा बाजाराव फैनायनि खारनानो जाहैबाय लोगोफोर जोङो बालिजुरि सकआवहाय बिराद बोरसि नागिरदोंमोन बोरसिखौनो मोनाखै ओमफ्राय नगदा बाजाराव फैनांबाय आरो ना बोरसि बायनो दा जोङो एक्सुवेलि बोरसिखौ बायनानै लाबोबाय दा दैमायाव थांनानै बोरसिखौ खानानै जोङो दान्दा बोनहैसिगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै दा फैयै फैयै बागान मोनथारसिगोन आरो ना लोगोफोर नोंसिनोबो एसे देखायनोसै जोंथिंजानि खेरबारिनि बागानखौ लोगोफोर नै खेरबारि सेन्टार मोनबाय आरो ना लोगोफोर बेखौ खेरबारि सेन्टार होनना बुङो नैबे सेन्टारखौ दा जोङो बिनि एसे सिङाव थांगोन आरोखि लोगोफोर बालिजुरि थांग्रा लामाया बेनो लोगोफोर गाख्लायनाया नायजाया माथो गाजा गाख्लायगारदों केटेक कुटेक होनलायदों बाला बागान खाग्राफ्रा ओंखाम जानो जिरायदो दायो जोङो जायगा मोनफैबाय ओमफ्राय गारिखौ बेयाव पार्किं खालामसै आरो ना रेमब'खौ ओमफ्राय जों ना बोनगोन जायगाया ओरैजा आरो ना लोगोफोर ओइजा दैमा नुदों ना लोगोफोर ओरैजा बोनगोन आरो दान्दा बोनगोन ओमफ्राय जोङो दासो माने बोरसिखौ बायना लाबोदों नालाय ओमफ्राय बोरसिखौ खाना लाग्रोनोसै मारुआइनो आसोला सालायदोंमोन ओमफ्राय स्टेन्ड मारिनाय हमथानायाखै गोलैदों बिगुरा खोलैबाय रेमब'खौ दिनै सेन्देल फिथाइयाबो थब सुरगा नायनो नोंसोरो लोगोफोर सेन्देल फिथाइयानो थब सुर जगलायबाय लोगोफोर समबारुना ओइ लोगोफोर बोरसियाबो गंसेयावनो थाइबा नगदा बाजाराव लायगुलायनांदों बोरसिखौ ओमफ्राय नैबे पेरासुट दे खुलिदो दे पेरासुटआ 10 थाखानि दा जोङो बोरसिफोरखौ फुरा रेडि खालामना लाग्रोनोसै आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा दसे उनाव ना बोननायखौ देखायनोसै माने भिडिअआ दिनै इन्ट्रेस्ट जाखागोन आरो ना लोगोफोर 7 बोसोरनि उनाव दिनै ना बोननो फैदों आरो 7 बोसोर माने 8 बोसोरानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय समबारुआबो गोबावखासै ओमफ्राय सिगांथ' जोङो बिदिनो न'फ्राव खामानि गैयाबा जेनेबा उन्दै समाव स्कुलफोर थाङाबा बिदिनो ना बोनहैला बायखायोमोन ओमफ्राय समाव बोनहैयोमोनब्रा जोङो गासिबो ज'-ज'नो सानैल' नङा साथाम साब्रैसो थाङोमोन आरो बाथा बोनबावोसोमोन बाथासो बोनोमोन आरो बिदि दान्दाखौ बोननो नागिरामोन बाथा ओमफ्राय दिनै माने टाइम पासनो उन्दै समनि आरो सिगां 7 6 बिदि फरायनाय समाव आरो बोनहैयोमोन दा मेफालफारायाव माने दिनै टाइम पास माने खामानि गैयामोन नालाय फुङाव एसे खामानि मावबाय ओमफ्राय खामानि जोबखांनानै मा गोसोखांबाय हैद ना बोनहैनोसै टाइम पास ना मोनगोन ना मोना बेरायथावथाव भिडिअबो ओंखारखागोन नालाय ओमफ्राय एक्सुवेलि दा जोङो नाखौ बोननो फैबाय आरो लोगोफोर दा जोङो बोरसिफोरखौ फुरा रेडि खालामना लाग्रोनि हा लोगोआबो अबस्था गाज्रिखा लोगोफोर साफा सुना दोनथारदोंमोन आं नै सेस हाब्रु जाजोब्बाय लोगोफोर स' लोगोफोर दायो जोङो बोरसिखौ खाखांबाय बेनिफ्राय जोङो दा नाखौ बोननोसै आरो ना ओमफ्राय नाखौ सोर फार्स्ट मोनगोन समबारु खिन्थादो नों मोनग्रोगोन ना आं मोनग्रोगोन दे खिन्थादो बेखौथ' बुंनो हाला जिखुनु दा खिथानोसै सोर फार्स्ट मोनग्रोयो स' लोगोफोर दा शेयार खालामसै आरो ना सोरनिबा खाफालावबा सोरनि मा दङ बेखौ बुंनो हाया आरो स' सोर फार्स्ट मोनग्रोयो नाखौ बोननानै दा शेयार खालामसै आरो ना दा एक्सुवेलि जोङो दान्दा बान्दा फुरा रेडि खालामखांबाय लोगोफोर दान्दाया लोगोफोर माने बोरसिखौ गंनै खाबाय आरोखि जोङो ओमफ्राय दा ओरैजा बोनहैनोसै आरो ओइजा दैथिं जोंहा समबारुआ दायो नै जायगा साफा खालामदों ना बोननो ना दान्दा लफायोबा बेबायदि जायगा बानायना लाग्रोनांगौ आरो लोगोफोर होमबाना मोजां मोनगोन ना मोना बायदि जायगाया खिन्थादो नांखागोन दा नैयाव मोनसे होबावदो आयौ नै बेलावा बेलावा गिदिर जानायनो आयौ स' लोगोफोर जात्रायावनो समबारुआ बेलाव बाजाबाय स' जात्रायावनो नाखौ समबारुआनो फार्स्ट मोनगोन बायदि मोनदां बोरसियाव लोगोफोर बेलाव बाजानाय हिसाबै
दा नाखौ मोनगोन ना मोना नायनोसै दा जोङो बोरसियाव खानस्रिखौ थुना लाग्रोनोसै आरो ना मा होनो सम्बारु स' नायनोसै आरो जिथुनाखि नैबे बिलो नुदोंना लोगोफोर बेयावहाय बिराद बेलाव दं दै खिन्थु सिगांबो बेयावहाय बिराद बेलाव दं होनना खिन्थाखायोमोन ओमफ्राय नै फैनाय लोगो लोगो सम्बारुनाव मासे बाबाय ओंखाम जाबोआखैमोन लोगोफोर ओंखाम उखैनानै नै नगदा बाजारनिफ्राय लादु लाबोदोंमोन बेखौ जाबाय आरो सम्बारु रानिजों ओमफ्राय एक्सुवेलि जोङो बे दैनिफ्राय बोरसि सोरसि बोखांजोब्बाय रागा जोंनानै दा एक्सुवेलि दुखुनांथाव आरो ना हर गैयाबो नै खाफाल हुस्लिमलागासिनो बिराद दुखुनांथाव फैनाया फाग्ला मासेबो मोनाबा खम लासिं स' लोगोफोर बेखौनो आं बिराद जोङो माने नाखौ मासेबो मोनासै आरो ना लोगोफोर 1 घन्टासो नेबाय जोङो सम्बारुजों आंजों दान्दा लफाय सान्दुं गोसायाव ओमफ्राय रागा जोंनानै बोखारबाय दा लोगोफोर नाखौ मोनासै सरि आरो ना दहाय मा बुंना लादोंमोन ओमफ्राय नाखौ दा मासेबो मोनासै ओमफ्राय होमबाबो नोंसोरनो आं भिडिअ देखायनाय जाबाय ओरैजा जोंथिंजानि बालिजुरि बारनानै जिथुनाखि बागान ना लोगोफोर बे बिराद गुवार बागान आरो ना लोगोफोर दा एक्सुवेलि जोङो माने थांनोसै आरो ना न'आवहाय लोगोफोर दिनै बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो ना लोगोफोर स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम हरखावलाबायदो आरो ना लोगोफोर थुखावलाबायना होदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलाव आंनि इउटुब चेनेलाव मस्ट वेलकाम स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय